वेलकाम बैक टू द चैनल गाइस दिस इज योर गोपी ब्लॉग एंड नोंथांमोननो दहाय लाइफआवनो बुंखादोंमोन ना आङो आरबिसि खोदोगुरि होननाय मोनसे जायगायाव डनेशन खालामनो थांगोन होननानै स' दायो आं फैबाय आरोना गाइस थ' आंनि फारसेनिफ्राय जेबो होनो हायाबाबो आं मोनसे भिडिअ होनो हायो मानो होनबाथाय आंनि भिडिअखौ जाहाथे गिदिर गोलाव मानसिफोरा नुसना बे न'खराव जाहाथे एसे सहाय हरनो हायो बिनि थाखायनो आं बे जायगायाव फैदो थ' दायो आदा रंमोनबो दंफैयो ओमफ्राय दा सिङाव हाबलांना फारि फारि मोजाङै सावरायहैनो आरोना मा जादों मा मादों थ' होमबा सिङाव हाबनोसै लेट्स गो नोंथांमोननि चेनेलाव बयखौबो बरनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअ'आथ' जेबो ब्लगिं नङा बा इन्जयनि जेबो ब्लगानो नङा आरोना गाइस थ' नोंथांमोननि थाखाय दिनै बिराद दुखुनांथाव खौरां लानानै फैदों आरोना ओमफ्राय आंनि चेनेलावथ' बेफोरबादि माने डनेसन माने एक्सट्रा डनेसन खांनाथ' आङो हैखांबाय बाट नोंथांमोननिफ्राय डाइरेक्ट मबाइलनिफ्राय बेफोरबादि भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननिफ्राय डाइरेक्टलि डनेसन बिनाय जाफेराखैमोन बाट दिनै नोंथांमोननिफ्राय बिनो गोनां जादों आरोना नोंथांमोननोथ' आं दहाय लाइफआवनो बुंखादोंमोन बे आरबिसि खैरोगुरि गामियाव टिबि बेमार जानानै एकदम माने थैनायजों जुजिबाय दं आरोना गाइस बेनि थाखाय नोंथांमोननिफ्राय आं गिदिर डनेसन बिनो नागिरदों जायफोरा हायो जि हायो एसेनो हरबानो जाबाय आरोना जाय आंखौ अनसायो जाय आंखौ मोजां मोनो आंनि ब्लग नायग्रा लोगो नोंथांमोन अन्नानै प्लिज नोंथांमोना दिनै आं जि बिदों बेखौ हरबानो जाबाय आरोना दायो मा थैनांगौ जादों थैया पजिटिभ ओमफ्राय दायो थैखौ मोनाखै आङो माबायाव डिब्रुगड़ सरकारि मेडिकेल मोनदों बेहाय दिनैसिमबो 7 दिन जाहैदों ओमफ्राय 5 दिनाव दिनै आङो बे पजिटिभनि थैखौ मोनाखै खिन्थु सेम्पोल लांबाय थायो सेम्पोल लांबाय थाबाबो माने बिसिम नागिरना होनो हायासै बेनि जाहोनाव आङो दिनै गथ'खौ आङो लानानै फैफिननो मोजां थाखा फैसानि एसे सर्ट जानायलाय आं दायो डक्टरा मा बुंदों बे माने डक्टराथ' बुंदों बेबि आरो दै जमा जानाय ओमफ्राय एसे टिउमार माबा मोनसे जानाय दङ दा नर्मेल जादों दाथ' गथ'आ दा थाबायनो हाया मानि जाहोनाव थाबायनो हाया बेखौ दा थैनि थाखायसो जादों बेहाय जोङो बेखौ थैनि थाखाय जों गथ'खौ लाना फैयो ओमफ्राय ओंखामबो जानो हागोन ओंखाम एसे जायो ओंखाम जायो थाबायनोथ' हाबनानै खानो दा जखांनो हायो जखांना थानो हायो आगोलनिफ्राय साबसिनाव फैबाय एसे रायजोखौ फोथांनो हागोन दिनै आङो बेखायनो नैबे चेनेल गोपी ब्लगनि गेजेरजों दिनै रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय दिनै बे फिसा मनिकानि थाखाय आं दिनै रायजो राजानिसिम मोनसे आर'ज गाबहरनाय खुलुमहरो दिनै बे गथ'खौ आं दिनै प्राइभेटआव लांदोंमोन बेयाव आङो हायैनि जाहोनाव बहुद माने आङो नायै नायनानै नायनो हायासै थाखा फैसा दाहार जानांगौ दिनै फिसा फिसौ सानै दंमोन दिनै लेखा फरायाव दोननाय बे फिसानि थाखाय नायनायाव दिनै न'नि खैफोदाव दिनै बे गथ' सानैया दिनै स्कुलाव थांनो हायाखै बेखायनो बहुद अलखदाव दङ दिनै आङो नैबे गोपी ब्लगनि चेनेलनि गेजेरजों आङो रायजो राजानिसिम गसर गाबोदों बे मनिका फिसानि थाखाय सोरबाफोर अननानै थाइसे थाइनै सहाय होगोन नामा होननानै आं दिनै बे गोपी ब्लग चेनेलनि गेजेरजोंनो रायजो राजाखौ आं आर'ज गाबनाय जाहाथे आरोबाव आङो बे फिसाखौ आङो नायबावनो होननानै सानदों आरो डाक्टारफोरा बुंदों जे गथ'आ हामगोन नर्मेल जाजोबगोन दा मानो लांनांगौ होननानै नाथाय
बे थै गैयिनि थाखायनो बे गथ'फ्रा गाबोफिननो गोनां जायो जाय जाय आंखौ मोजां मोनो नोंथांमोना प्लिज सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना नैबे आब'आ ओमफ्राय मानसियाबो नै रानजोब्बाय आरो ना नै आथिङा बुदों ओमफ्राय नै आथिङाबो बुना दं आरो ना बिदि ओमफ्राय आखाइया खिन्थु रानजोब्बाय आरो ना नै गाइस प्लिज अननानै नोंथांमोना एसे हेल्प खालामहरबानो जाबाय नै बिखिजा आथिङा बेयावल' बुदोंना आथिङा बेयाव बुजोबदोंमोन आदै दाखालि लांनानै मोजां खालामनो हाया नारखोनांगौ नारखोनाबा जिरायनो हायो ओमफ्राय ओंखामफोरखौ एसे एसे हमना जानो हायो दा थैनि गोनांथि जादों थैयाबो मोनासै बिलाय एसे नालाय आरो नोंसोरो पेसेन्टखौ लाबोनानै पेसेन्ट लाबोग्रा बेयाव थै बायनायनि जेबो गोनांथि गैया जों बे प्राइभेटनिजों आरो सरकारनिजों जों जगाजग जाबासो बिदिबासो हाहैगोन होनना बुंनायलाय नोंसोर फैफिननाय जाबाय आरो फैफिननानैथ' दा मा खालामदों थैनि गोनांथि जों मानसि लेंहरदों मानसि लेंहरनायावथ' जों लेंहरना हैनो हायासै नालाय बिदिनो दा मा खालामना थाबावनो होनांगौ होनखाजोब्बाय सिलन बायदिसिना इसोरबो बिदिनो ओंखायनो हरनि 12थायाव फैनाय जाबाय आरो ओमफ्राय दा गाबोन मेडिकेलाव थांफिनगोन गाबोन हास्लाबनाय नंला आदै थांनोबाबो जोङो आं बुंना फैदोंमोन आरो जायखिजाया मानसि नागिरनानै बिसोरथ' आरो मानसिनि गोनां माने गावसोर थैखौ होबाबो थैनि बदल आरो मानसिखौ बे थैखौ होनायनि थाखाय आरो बदल नांफिनगौ जाहैबाय ओंखायनो आंबो मा खालामबावनो एसे थगायनाय बायदिबो जाहैबाय आरो माबा नार्सफोरखौ आं माबा खालामसै बायदेव आं मानसि नागिरनानै एसे थाखा फैसा बुथुमनानै आङो मास मोनसे उनाव फैफिननाय जासिगोन आङो पेसेन्टखौ लाना थांसै होननानै बुंनायसै आरो बिदि बुंनायावसो हगारहरबाय नङाबा हगारहरामोन हगारहरलामोन मास मोनसेनि माबा टारगेटखौ लाखादोंमोन आरो बिसोर पेसेन्टआ एसेबां सिरियास जादों बे पेसेन्टखौ माबायदि लांनांगौ जाखो नांगौबा सिखाखौ थांनो होदो पेसेन्टआ आरो नोंजों बुंनाया थालांनाय ओमफ्राय नोंथोरखौबो होनदोंमोन बेनो होनो हायो नोंनो होनो हायो फिसाखौ बासायनो फैयोबा मानो थै होनो हायो बेफोरबायदि सानबाय आरो आंबो दा बिदि होयोबाबो बिफायाबो मोनसे बिदिनो प्रेसारबो दं आरोथ' बिदि बिफायानो होयोबा बिमायानो माबा मोनसे आरो जायोबा आरोथ' बिराद प्रब्लेम जागोन बिदि साननानै ओमफ्राय आङो जानाय नङा नांगौबा मास मोनसे उनाव फैसै होननानै हरनि 12थायाव सफैदो आरो मेडिकेलनि माबा दंखायो गारि दंखायो मा मेडिकेलाव लांदोंमोन माबायाव सरकारि कलेज मेडिकेल डिब्रुगड़ कलेज मेडिकेल होमबाथ' एसेबो थाबायनो हाखाया ना थाबायबाथाय सायो नामा खर'खौ दिखांनो गोखोबा जिरायो नोंथांमोनाथ' गासिबो खोथाखौ मिथिजोब्बाय जानो हागौ आरो ना ओमफ्राय एकाउन्ट नाम्बारा नै स्क्रिनाव नुजानाय दंना आरो एक्सट्रायै आङो नै स्क्रिनाव होदोंना गाइस नोंथांमोना प्लिज अननानै डनेसन खालामहरबानो जाबाय IFC कड एकाउन्ट नाम्बार गासिखौबो आं होना होजोबदो नोंथांमोना चेक खालामनानै पे खालामना हरबानो जाबाय